हेलौ सोमखोर। औ सोरमोनलाय? आंसो सोमखोर, निथा। मा खबरमोन ओमफ्राय? सोमखोर, नोंखौ दिनै जोबोद गोसोखांदों। मानो निथा? नोंथ' आंखौ हारसिङै गालांना बेसेबा गोदाव सोराव खालामलांबाय। नों मानो आंखौ बिदि खालामामोन? मानो हो निथा, मानो? सोमखोर, आंबो नोंखौ बेफोरबायदि खालामनो गोसो गैयामोन। बेफोरबायदि खालामनो गोसो गैयामोनब्ला मानोथो खालामामोन? बुं निथा। आं बुंगोन सोमखोर, आं बुंगोन। आंनि आइ आफाया नोंखौ गोरिबनि फिसा बेकार सेंग्रा होनना आंखौ नोंनो हरा बुंदों सोमखोर। बेनि उनाव सानथामसोनि उनावनो आइ आफाया आंनि जुलिनि रादाय हरो। आंखौ नोंनो आइ आफाया लोगो हमनो कल खालामनोखौनो होआसै। आं बै समाव बेसेबा गोथौ हाखराव गाब्र'ना दंमोन सोमखोर। बिदिसो निथा। नोंनि आइ आफाया आंखौ गोरिबनि फिसाखायनो मुगैदोंमोन। बा बेसे गोमोथाव धोनिफोरनि गोसोआ। निथा, आं नोंखौ गोरिबनि फिसाब्लाबो नोंखौ आं जेबो दुखु खस्थ' खालामहोआमोन। जों गोरिबनि अननाय मोजां मोननाया धोनि सुबुंफोरनि थाखाय बेसेन गैयाना। आंहा नोंनो फिन होनो थाखाय जेबो राव गैला सोमखोर। सोमखोर, आंबो नोंखौ गोरिबनि फिसा होननानै मुगैयाखैमोन। नोंनि अननाय होनाया बेसेबा गोथारमोन। नोंनि बेबायदि अननायखौ बबाव मोनबावगोन आं सोमखोर? नोंनि अननाय होनायफोरखौनो दिनै गोसोखांना कल खालामनाय जादों। सोमखोर, गाज्रि दामोन आंखौ। मोना दे। खोनासं निथा, दिनै आं नोंनि थाखाय जौ फाग्ला, सिगारेट फाग्ला जाबाय सना। नोंखौ आं बेसे मोजां मोनोमोन निथा। नों आंखौ दिनै फाग्ला खालामलांगासिनो दङ। मा सोमखोर? नोंथ' निसा बेसादखौनो खुगायाव होआमोन। नाथाय दा मानो? प्लिज सोमखोर, अन्नानै बेफोरखौ दालासै। नों गोदान जिउआव आगान होफिनदो सोमखोर। प्लिज, नों आंनि थाखायनो बेफोरबायदि जानांबाय। जागोन निथा, आं गारनो नाजागोन। नाथाय आं नोंखौ माबोरै बावलांनो हागोन निथा? मोजां मोनलायनो थाखाय जोबोद गोरलै, नाथाय निथा, बावगारनो थाखाय जोबोद गोब्राब। सोमखोर, हायाबाबो बावलांदो। आं दिनै गुबुननि जाबाय। आंखौ हास्थायबाबो मोननाय नंला नों। सोमखोर, आंखौ निमाहा होदो। आं नोंखौ गोबां दुखु खोख्लैबाय। दोनथ'नोसै सोमखोर। आं जेब्ला नोंखौ गोसोखांगोन अब्ला आं नोंनाव कल खालामगोन। अन्नानै आंनि कलखौ दिखां सोमखोर। आं नोंनि जानो हायासैब्लाबो नों आंनि असे लोगो जानानै थादो सोमखोर। जागोन दे निथा, आं दैखोगोन। दे बिदिब्ला दोनदो निथा।